दिनैनि बे लाइमुथि एरियानि रायजोफोरजों जोङो सोंनाय फिननाय लाबाय। मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे लाइमुथि एरियायाव माबाफोर गोदान खामानिफोर मावबाय नामा, जों बेखौ सोंफैदों, नाथाय जेबो गैया। जों नुबाय बैयाव मोनसे जिसुआ सामफ्रामारि बिथाङा बानायना होनाय मोनसे काट दालां दङ। दिनै 4 बोसोर थांबाय, एसेबां मोजां बनायथावना दालांखौबो प्रमद बर'आ बानायनानै होआखैसै। जों खोनाफैबाय, बेयाव रायजोफोरा बुंबाय, कारेन्टखौबो हाग्रामा महिलारिनि दिनावसो बे कारेन्टखौ होनाय जादों। बेयाव गोदान बुस्थु, गोदान नुथाय जेबो गैया। अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर'नि गभार्नमेन्टआ जेरावबो जिथिंबो बुंनायल', मावगोन माव आसनि लादों, मावनो नागिरदों, प्रसेस जादों, बिदिनो बिदिनो दिनै 4 बोसोर बारलांबाय। बिनिखायनो आं दोंसे मेथाइदों मानगोनां प्रमद बर'नि माबाखौ नागिरनो सानदों, बानायनाय अनुस्थानफोरखौ। आं ओरै बुंनो नागिरदों, बे मेथाइखौ आङो लिरबायब्लाबो दासिम माब्ला दिहुनगोन बिनि दिन थारिखखौ आं होआखै। बेनो ओरैबायदि जागोन: बोरोथो आदा नोंनि एनआइटिया, बोरोथो आदा नोंनि एनआइटिया, बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बोरोथो आदा नोंनि अर्गेनिक इउनिभारसिटि। जेरावबो गैया, नागिरनानै मोना, नङा होमबा? नागिरबायबाय जोङो, हा दङ दङ, जेबो गैया। बिनिखायनो मानगोनां प्रमद बर'नि गभमेन्टखौ जों जेसेबां दिन रायजोआ दोनगोन, आर्थिक अबस्थाया जेरावबो दुरबल जालांगोन। मानगोनां प्रमद बर' सार, जों नोंखौ खुलुमहरो, नोंखौ जों सनमान होयो, नोंथांखौ जोङो मानसि हिसाबै जोङो गाज्रि मोना। नोंथाङा जेसेबां दिन बिटिआराव थागोन, नोंथांनि फाफ्लियाव दोननानै बैसोर सुरा जोंनि बे बिटिसिखौ धंख' खालामगोन। बुजिबाय, बुजिबायना? मानगोनां प्रमद बर'आ जेसेबां दिन बिटिसिनि गोहोआव थागोन, बैसोर लिडारा प्रमद बर' सारनि फाफ्लियाव दोननानै जोंखौ नस्थ' खालामगोन। बेनिखायनो मानगोनां प्रमद बर'खौ बे जायगानिफ्राय साइडआव दोनथ'नानै मोजां लिडार लाबोनो थाखाय दिनै रायजोआ बे आखाइखौ नांगोलाव थुनांगोन। बेनो जोंनि रायजो राजानिसिम खावलायनाय। औ, दिनै फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि 31 नं सिदली समस्थिनि दिनै जोबथा फोसावदिं मेल आरो बे जोबथा फोसावदिं मेलाव जोङो लाइमुथि हालामाव फैनानै रायजो राजाफोरजों सावरायदों आरो इउपिपिएलजों दैखांजानाय केन्डिडेट निर्मल कुमार बसुमतारीखौ रावबो सिनाया होनदों रायजोफ्रा। हाब, सिनाय मानसिनो जोंलाय बोरै भट होनो आरो बिथाङा देरहानाय नङा। इउपिपिएलखौ जोङो 5 बोसोर जोङो बिथांमोननि सरकारखौ नायबाय, बिथांमोना खोथा होनाय बायदि रायजो राजानि जेबो माने मोजां खामानि मावनो हायाखिसै। दा बेनिखायनो जोङो इउपिपिएल सरकारखौ जोङो फोथायला आरो बे ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो भट होला होननानै बुंदों रायजोफ्रा। आरो हाग्रामा महिलारि सारखौ जोङो देरहा होनो, जोङो सुद्ध कुमार बसुमतारीखौ जों नांगोलनि सावगारियाव होनो बे ओनसोलनि गोबां रायजोफ्रा दिनै जोंनि सावराय मेलाव रायजो राजाफ्रा खोथा होदों। निर्मल बसुमतारीया सासे दुरबल केन्डिडेट आरो बिथांखौ बे लाइमुथि ओनसोलाव जोङो रावबो खोनाफेराखै आरो मानसिखौ जों नुफेराखै। बेबायदि सिनायै सासे मानसिखौ जोङो भट होनो हानाय नङा होननानै रायजोफ्रा बुंदों। दा रायजोफोरनि गोसोनि खोथाखौ जोङो मोनथिबाय आरो बेनिखायनो जोङो सानदों, जोंनि बिपिएफ हान्जाजों दैखांजानाय केन्डिडेट सुद्ध कुमार बसुमतारीया गोबां बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै रोखा जाबाय। आरो जोङो फैबाय थानाय 13 थारिखआव रायजो राजाफोरखौ रावबो सासेबो एबसेन्ट थायालासेनो बयखौबो ज' ज' थांनानै भट सेन्टाराव थांनानै नांगोलनि सावगारियाव भट होनो जों खावलायबाय आरो देरहानाया दिनै रोखा जाथारबाय होननानै जोङो दिनै गोसोआव मोनसे फोथायनाय फैबाय।